हेल' लोगोफोर, नै जोंहा बिजनि बाजाराव फैदों आरोना मिक्सार बानायनो फैदों। मिक्सार गाज्रि जानानै दङ नालाय बाहायथारासैमोन नालाय बहुद गोबाव जाबायमोन इउज खालामिया, ओमफ्राय नै खारला आरोना दा जाबाय आरो दा नै गिदिंबाय बिराद गोबाव जाबायना ओरैनो दोनबाय थाबाय मा ट्रेन फैदोंमोन आरोना जा गोबाव नेबाय जोङो, नै मेथाइ जाबाय माबाय दासो फैनो मोनबाय आरो नै बिराद भिर जायो आरो बिदि टाइमाव। नायलाय हनै फिलफिलिफोरा हाजार हाजार लारि लारि लारिनो नैबे बुस्थुखौ सोर सोर जायो नै आंथ' बिराद गोथाव मोनो नै आलुजों। बेफोरबायदि मैगंखौसो जानांगौ, देहानि थाखाय मोजां आरोना। जोङो सानफ्रोमबो ना बेदर बायनानै जानायनि अनगायै नै बेफोरबायदि गोथां मैगं थाइगंफोरखौ सानफ्रोमबो मोजां मोजां बायनानै जाबाय थायोबा देहानि थाखाय जोबोर मोजांसिन जायो होननानै आं सानो आरोना लोगोफोर। आरो नैबे जाहैबाय थालिर दाउखा। थालिर दाउखाखौथ' आं आलुजों ओंख्रि संना जानो बिराद गोथाव मोनो आरोना। मालायफोरासो माबायदि मोनो, थावनाय मोनगोन ना मोना मिथिया। फाजाबो जायो बेखौ, फाजाबो गोथाव जायो। आरो नैबे जाहैबाय जोगोनार बिजौ आरोना। जोगोनार बिजौखौबोथ' आंनि फेभरेटखा, बिराद गोथाव मोनखायो आङो आलुजों फाजा जानो। दालि दिनैनि बाजार खरसानै ब्रेड, ओमफ्राय नैबे बन लादु, ओमफ्राय नैबे क्रिम लादु, थाइबें, नैबे ना, मेथायानो आयु नैबे मेथाय नै नैखौ मा होनोमोनथाय, नैयो गोलाव गोलावा, नैबे माबा दांगोन आथा, मैथ्रु बिबार, हालदै गोथां, बाथोन जानो लाबोनाय, ओमफ्राय नैबे जोगोनार बिजौ, आलु, थालिर दाउखा, आरो बेलाय मा नैबे क्रेयन, ओमफ्राय नैबे आंनि ब्रेड चप मोनसेल'।